खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि रायजो राजाफोरनिसिम जोंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जों जासिहरबाय। साननैसो सिगांनिफ्रायनो बुंबाय थानाय लेखा जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारा जि जुबिन गार्डनि मुङै मोनसे बिटिसियावहाय मोजां पार्क बानायगोन होननानै बुंनायजों लोगोसे बिथाङा नैबे हाबाफारिखौ लानो थाखाय थियारि जादों जे बिथांनि जोनोम सान फैगौ 18 तारिख नभेम्बरनि बे 18 तारिखआवहाय नैबे पार्कखौबो अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे गोबां मानसि गेदारिं खालामनानै बे जोंनि आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि रुंसारि मानगोनां जुबिन गार्गनि बे मेथाइ मायाबिनि मेथाइखौ गोबां मानसि गेदारिं खालामनानै रोजाबनो थाखाय अलरेडि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा थियारि खालामबाय। दा बे लेखा दाब दाब जायगायाव बिथांमोना सिंगार लांनायनि थाखाय बा सिंगार लेंहरनायनि थाखाय अलरेडि नटिफिकेसन हरजोबखाबाय। बा बे रोखोमैनो जोंनि मुसलपुर जिल्लानि माखासे जोंनि मुंदांखा मेथाइ खनगिरिफोरखौ लानानै जोङो फैगौ 18 तारिख मंगलबार गोलैगोन नामाथाय मंगलबार नभेम्बरनि 18 तारिख बेवहाय जोङो फुङावनो थांसिगोन आरो बेबादिनो दाब दाब जायगानिफ्राय फैगोन। बेवहाय खमैबो 40,000सो सुबुङा एखे लोगोसेनो बे मायाबिनि बे मेथाइखौ बर'जों गिबियाव खनगोन, बेनि उनावहाय निश्चय एसामिसजोंबो खनगोन। दा बेखौ बे खननाय आयदाखौ बा सिंगार आयदानि बे सिंगिं आयदानि दैदेनगिरि हिसाबै जोंहा बिटिसिनि जोंनि मुंदांखा मेथाइ लिरगिरि मोजां मिउजिक डाइरेक्टर मानगोनां आदा सत्रजित नार्जारिया बेखौ दैदेनदों आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै नैबे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो बे इनफरमेसनखौ हरनायनि थाखाय आदा सत्रजित नार्जारिनिसिमबो जोंनिफ्राय रोजा रोजा गोजोननायखौ जासिहरबाय। दा जोङो एसे प्रेक्टिस खालामनो नागिरदों समफोर थांगोन हिसाबै 18 तारिखनि प्रग्राम हिसाबै। दा नोंथांमोना एसे जोंनि प्रेक्टिसखौ नायनो हागोन आरो बेखिनियानो।